อะไรनोंहा गुबुन हौवाजों रायमारि मोनगोन आं आर्मि हौवाखौ लायाहाय उन्दुनो मोना मानो मोना गोजानाव थाहैयो बेबो मोनसे आरोना दायो आं नोंथांमोननो खोथाबाय बिरदावा 2015आवनो ट्रान्सजेन्डार जादों आरोना बियो ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थायो नालाय आखान्दानै खोथाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओमफ्राय आर्मि हौवा लागोन साख्रियाव थांगोन मालाय नोंहा गुबुन हौवाजों रायमारि मोनगोन आं आर्मि हौवाखौ लायाहाय उन्दुनो मोना मानो मोना गोजानाव थाहैयो बेबो मोनसे आरोना दायो 6 मास 7 मास थाहैनांगौना गोजानावनो आङो ज' थालायनाय हौवाखौसो नांगौ आं बिदि आर्मि साख्रिखौ नाङा आं बायो बानायालाय बोरैबाला मोजां मोनो माने लाइन लानो मोनोना दस्राजों लाहां आलदाजों लाइन आंहा सासेजों थानो लुबैयो आर्मि साख्रिखौ लाया आङो जायखिजाया बिदिनो ज' थालायनाय साख्रि मोनबानो जायो आङो सासे दे सोरबा सासे भिउवार्सफ्रा नायगोन आयौ मा भिउवार्सफ्रा नाय माबागोनब्रा इयो नोंखौ फसायोबा बुंना लाखा आंनो बयफ्रेन्ड नांगौ सासे साख्रि गोनां नङाबा लायाहां ग्रुबा माने लाइफ टाइमनि बयफ्रेन्ड थाखाबा देन बियो लाखायोबा देन आंखौ मानो लोगो जाबायहाय मा इन्टारभिउ बेलाय जेनेबा मा इन्टारभिउ बेलाय आं मिथिबावाखैमोन नोंखौ रेकर्ड खालामदों होननानै नोङो मा साख्रिनि नांगौ मा साख्रि मावनाय आङो दा आंनो मा मावनाय नांगौ नोंनो आंनो फुजारिसो नांगौहाय आयौ फुजारिनो थैखागोन नैयावलाय फुजारिसो नांगौ आंनो नाहाय आंनो फुजारि गिथाव बाथाव फुजारि सानफ्रामबो गाज्रि दामोन दे आं फुजारि हौवाखौ लाया मालायसो गुड मर्निं मालायसो आयु ओइ बडि गोनां हिन्जाव जाबाय नै आं नोंनाव दिनै मोनसे कुइसन सोंनोसै आरोना नोङो ट्रान्सजेन्डार ना मा होनो मेल 15आव जादोंमोन बियो ओमफ्राय नोंथांमोननो खोथायाखैमोन आरोना ओमफ्राय दासो आं नोंथांमोननो खोथाबाय बिरदावा 2015आवनो ट्रान्सजेन्डार जादों आरोना बियो ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थायो नालाय आखान्दानै खोथाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओमफ्राय स' बेखायनो नोंथांमोना कनफिउसन नांला आरोना बिरदावनि बागै ओमफ्राय जोङो दा रंजालुमोननि न'आव दं आरोना ओमफ्राय बेखौल' देखायबाय थाला आरोना ओमफ्राय बिथाङा ट्रान्सजेन्डार आरोना इयो 2015आव जादों बेखौ माबायाव जादों इयो मा होनो मै जायामालाय नों माबायावहाय मा मै खालामहैयामालाय नों हेल' लोगोफोर गुड मर्निं सिखारनानैहाय खेबसेन ब्लग भिडिअ बानायदों आरोना दिनैहाय स्टार्टिंनिफ्रायनो ओमफ्राय मोखां सुवाखै आङो ओमफ्राय दै गैबावासो दां हनै ओमफ्राय दैयालाय एसे दं होनाय ओमफ्राय नै बेयो मा बिबार इयो सोरबा सोरबा मेहेन्दि होनो ना मायोथाय मिथिया आंबो नै बिबार बारदों जा मोजां ओमफ्राय आंखौ सिखारग्रोमोननो भिडिअ बानायदों आङो स' लोगोफोर नायलांबाय थादों आरोना आं माखासे दिनै सेयार खालामनो सानदों आरोना माखासे ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना दा मोखां सुनोसै मांगे लंपेन्टआ समायदों फाग्लि पेन्टआ समायदों खाट्टालागा बिथाङा ओंखाम जादों आरोना नै दालिजों बानलु बाथोनजों बहुद टेस्टि ओमफ्राय रंजाला हनै औ लेथ्राखाय नोङो मोजां सुनदों मालाय रानि बायदि देलायनो खाथारदों लेथ्रालाय